खाथि खालायाव नायहै जोंनि खाथियाव 1 नम्बर खमाबारि दं, ओरै 2 नम्बर सियालमारि दङ, गेजेर माखा दङ। बे गामियावबो बिथां रिहन दैमारिनि मोनसेबो नेम प्लेट गैया। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव फि थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, जों दिनै गिबिसिन थारावनो इउसिसिनि सायाव सावरायलायनाय जागोन। नैथियावहाय जोङो प्रेस मोसाहारिनि बुंनाय बाथ्रानि सायाव जोङो सावरायलायनाय जागोन। थामथियावहाय जोङो रायजो राजा नोंथांमोन चिरां जिल्लायाव सांग्रां ब्रह्मआ मा मिटिं लानायाव मा बाथ्रा बुंनाय बेफोरखौ जों सावरायलायनाय जागोन। जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो आरोबाव उदालगुरि जिल्लानि डिपुटि चिफ रिहन दैमारि सारनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायबावनाय जागोन। बे समाव रायजोफोर नोंथांमोना क्लियारलि फरायनानै नाय बे कमेन्ट्सखौहाय दे। बेयो मोनसे मेसेज। बे मेसेजखौ मोजाङै फरायोब्लानो नोंथांमोना बुजिगोन जों दिनै मानो सावरायलायगोन इउसिसिनि सायावहाय। साननैसो सिगां भारतनि नखर मन्त्रि अमित शाह जिया आसामाव फैनानै थांबाय। दा बेयाव मा लेक्सार होलांदों बिथाङा? इउसिसि लाबोनायनि बाथ्रा। फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव जुदि बिजेपि पार्टिया देरहायोब्ला इउसिसि लाबोगोन। दा इउसिसिआ मा बुस्थु? दिनै साफ्रोमबो आसामाव थानायल' नङा, সকলো ভাৰতত থাকা যিমান ট্ৰাইবেলছ আছে আপনি এতিয়া ভাবি চাবলৈ সময় আহিছে। জানে না? এইটো চাওক, এইটো ভাল কৰি চা, ইয়াতে আছামিছত লিখি আছে, ইংলিছত লিখি আছে। ইউচিচি আনিলে কি হ'ব এইটো আপুনি সকলো জানিব লাগে। এই কাৰণে মই ভাবো ইউপিপিএল পাৰ্টিত কিয় ভোট দিব লাগে না? ইউপিপিএল পাৰ্টিयाव मानो ভোট होनांगौ? এইটোৱে কি আমি ইউচিচি মানা কৰিব লাগে, ইউচিচি আহিবলৈ আমি সহায় দিব নালাগে। কেতিয়াও আমি ইউচিচি আমি সহায় দিব নালাগে। এই কাৰণে আমি ইউপিপিএল পাৰ্টিত ভোট দিব লাগে। এনডিএ দিলে বিপিএফ পাৰ্টিত দিয়া হ'ব, বিজেপি দিলে এনডিএ দিয়া হ'ব। এনডিএ হইল বিজেপি আৰু বিজেপি হইল এনডিএ, ন্যাশনাল ডেমোক্রেটিক এলায়েন্স, বিজেপি পার্টি হয়। এই কারণে আমি কি ইউপিপিএল পার্টি ভোট দিবার লাগে। जेब्ला इउसिसिआ जागोन अब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दावराव दावसिया सोमजिगोन। धोरोमखौ लानानै दावराव जागोन, जानाय लोंनायखौ लानानै दावराव जागोन, आरो पावारखौ लानानै दावराव जागोन, आरो साख्रि बाख्रिखौ लानानै दावराव जागोन। बेखौहाय गोसोआव लाखा साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर। मानोना लिडारफ्रा मोनथिसेयावबो बिसोरो बर' हारिखौहाय थगायनानैहाय गाद्दियाव जिरायनो नागिरनाय जोङो नुनो मोनगासिनो दं। नैथियाव फैदो प्रेस मोसाहारिया मा बुंदों। ইয়াত ইউপিপিএল হয় না নহয় ট্ৰেক্টৰ পাৰ্টি প্ৰাৰ্থী দিছে। ইয়াত হয়তো নিজৰ বড়ো বোলে আপোনালোকে ভোট দিব নালাগে, ইয়াত জিতিব নোৱাৰে। আপোনালোকে এইটো ভুল কোনো সিদ্ধান্ত ল'ব নালাগে। ভুলাবो बे सिद्धान्तखौ दाला। आं दिनै बर'नि मोनसे जांख्रिथायारि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गोसोखाङो बे समाव। बिथांनि मट'आ जाहैबाय लेट आस डाइ फर बर' नेशन बाट बर' नेशन लेट नट डाइ फर आस। बिनिनो सासे सान्थौजों गुबुन हारिया गुबुन दोलोआव थांनानै माब्रै बर' जाथिनि सायाव बिदि बिबुंथि लाखिनो हाखो, बे जोबोद लाजिथावना, दुखुनांथावना, सोंखारिजाथावना। रायजोफोर, प्रेस मोसाहारिया सासे एनडिएफबिमोन नङा होनब्ला? अब्ला मानोथो बर'खौ मुगैखो? रायजोफोर, बर' हारिखौ मानो भट होनाङा होननानै बुंखो प्रेस मोसाहारिया दिनै? अब्लाथ' प्रेस मोसाहारिया रियेल एनडिएफबियानो नङा, थाखा फैसानि थाखायसो एनडिएफबियाव थांदों। दिनै प्रेस मोसाहारिनि थाखायनो गासैबो एनडिएफबिफ्रा बदनाम मोनबाय। मिथिबाय दा रायजो? फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ लाजि फोनांबाय प्रेस मोसाहारिया। जाय गफुर हालामा एनडिएफबिनि एकर्डनि गेजेरजोंसो हाबदों, जाय सनितपुरा एनडिएफबिनि गेजेरजोंसो हाबदों, जाय बिसनाथना एनडिएफबिफोरनि गेजेरजोंसो हाबदों। दा बेखौहाय प्रेस मोसाहारि बायदिया बावगारनानैहाय दिनै
सोरबा बबेबा पार्टिनि फैसा जानानै बर' जाथिखौनो बावगारनायसो जोङो नुबाय रायजोफोर। बेखायनो गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोनाबो खोनासंनानै लानाया मोजां। दयानन्द सारनोहाय नोंथांमोना भटखौ हो, मिथिबायना? अब्ला नोंथांमोननि जेंनाया सुस्रांजागोन, मावनो थाबावनाय बाखियाबो मावफुंजागोन। बेनिखायनो नोंथांमोना दयानन्द सारनोहाय UPPL पार्टिनो भट हो। UCC खौबो लाबोनो हानाय नङा। BJP पार्टिया जेननोब्ला माब्लाबाबो BJP पार्टिया जोंनि ट्राइबेल्सखौहाय नासयनो हानाय नङा, मोनथिबाय रायजो राजा नोंथांमोन? दानिया फैदो डक्टर सांग्रां ब्रह्मआ चिरां जिल्लायावहाय मा भाषण होदों ससे खोनासंनि। बिबुंथि लाखिलांगोन। दिनै जोङो खौसेथियैनो आगान सुरनांगोन। जों खौसेथिनि खोथाखौनो बुंदों। दाख्लै एसे एनै हाग्रामा माथै होननानै बुंदों। बयबो फैथोंसै जयैनो, एबार खनसेयैनो भट होथोंसै। आं रावखौबो गाज्रि मोनाखै। ओंखारिदोंमोनबो जानो हागौ, आं बिथांमोनखौबो गाज्रि मोनाखै होननानै बुंहरदों। बयखौबो लेंबोदो, जयैनो नांगोलनि सावगारियाव भट होथोंसै होननानै जोंनि सिगाङाव बुंहरदों। दा बिनि थाखायनो जों नोंथांमोननि सिगाङाव फैदों। बिथांनि मेसेजखौ जों लानानै फैदों आरो बुंदों जोङो जयैनो थाबायलांगोन, जोङो खौसेयैनो थाबायलांगोन आरो जोङो कानिराम ब्रह्म सारा देरहाखानाय आरो बिनिफ्रायबो जोङो बांसिन मार्जिनाव देरहाहरनानै जोङो हाग्रामा महिलारि सारनाव जोंनि ओनसोलाव बांसिननिफ्राय बांसिन स्किमखौ, बांसिननिफ्राय बांसिन डेभेलपमेन्टखौ जोङो बिथ'नानै लानो हानांगोन, नङा होमबा? खौसेनि बाथ्राखौ बुंफ्लानानैहाय रायजो राजाफोरखौहाय थगायदों ना? जों मिथिगौ सोर बायदि लिडारा BPF आव थांनानै फैसा जाहैदों। UPPL आव थानाय समावहाय माबायदि अबस्था बिसोरखौ जोङो मिथिगौ, मिथिबाय दा? दा सांग्रां ब्रह्ममोन बायदिया बेबायदि थगाय थसि खालामबाय थानायनि थाखायनो बिबानाव गैया आरो बिबानबो मोनाखै मोनसेबो। दा बिसोर बायदि मानसिनि खोथाखौ खोनासङोब्ला बर'फ्रा गोजावगोनसो, मिथिबाय दा रायजोफोर? बेखायनो जोङो BJP पार्टियाव होयोब्लाबो BPF आव होनाय जाखागोन नालाय, NDA आव होब्लाबो BPF आव होखानाय जाखायो। बेनिखायनो सिदा UPPL पार्टियावनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होब्लानो जाबाय, मोनथिबाय दा रायजोफोर? चिरां जिल्लायाव रन्जित बसुमतारी सारनो होब्लानो जाबाय। उदालगुरि जिल्लायावहाय दिपेन बर' सारनो होब्लानो जाबाय। बाक्सायावहाय राकेश ब्रह्म सारनो होनानै होब्लानो जाबाय। बिजनी ओनसोलावबो UPPL नि नामखौ आं बावबाय थायो, बिनि नामावहाय होनानै होब्लानो जाबाय। कमल सिंह नार्जारी ना, बिनि माने सावगारियावहाय UPPL नि ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै होब्लानो जाबाय। तामुलपुरावबो प्रमद बर' सार ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै होब्लानो जाबाय। बावखुंग्रियावबो प्रतिभा मेडामनि सावगारियावहाय मिथिबाय ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै होब्लानो जाबाय। सराइबिलावबो राजु कुमार नार्जारी सारनो ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै होब्लानो जाबाय। चिराङावबो रन्जित बसुमतारी सारनो ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै होब्लानो जाबाय। जाहाथे BJP पार्टिया ट्राइबेल हारिखौहाय नासयनो हाया, मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? मैं ये कहना चाहूंगा, हमें देखने को मिला है कि 2 दिन पहले असम में आकर के हमारा भारत का होम मिनिस्टर अमित शाह जी ने एक लेक्चर देके चला गया। वो क्या है? UCC। जो UCC को ट्राइबल का बीच में लाया के वो लागू करना चाहता है। जो UCC का जो लागू है, उस लागू से हमें क्या तकलीफ होना पड़ेगा, हमें अत्याचार करेगा उन लोग, इसलिए हमें ये UCC बंद करना जरूरी है। इसलिए आप लोग जितना भी असम में रहने वाला है, आप लोग BJP पार्टी को हटाओ, आप लोग UPPL पार्टी को वोट देने का शुरू करो। BTR में जितना भी लोग रहता है, जितना भी जनता है, हमारा UPPL पार्टी को चुनाव में जीतने के लिए मौका दो, तो हमें शांति मिलेगा। आराम से हंसी खुशी हमें बैठने के लिए मिलजुल करके रहने के लिए मौका मिलेगा, नहीं तो हमें बर्बाद हो जाएगा, मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन? जोङो साफ्रोमबो UPPL पार्टिखौ सापर्ट खालाम बे समाव, नङाब्ला बर' हारिया गोबां अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ, बुंनानै थांखाबाय।
भारतनि नखर मन्थ्रिया दा बेनिफ्राय जों रैखा मोननो थाखाय बेयावहाय हिन्दु ख्रिस्टाननि खोथा गैया दै मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन बेयावहाय ट्राइबेल्सनिसो खोथा दङ दा बे ट्राइबेल्सनि खोथाखौ लानानैनो जोङो बिजेपि पार्टिखौहाय भटआवहाय जों सापर्ट दा खालाम बे बारावहाय बे समाव जों सावरायनोसै उदालगुरि जिल्लानि सोमोन्दै उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो रिहन दैमारि सारनो भट होनायखौ बाद होथ'दो मानोना 20 बोसोरफ्राय जुदि बिथाङा जेबो रायजो राजानि थाखाय खामानि मावाखैब्ला अब्ला बेखौहाय बाद होथ'नानैहाय दानि गोदान जे केन्डिडेट दिपेन बर' सार बेखौहाय भट होनानैहाय नायनायदो नोंथांमोना मानोना जों मिथिबाय जे साफ्रोमबो रायजो राजायानो अजद थिखांदों उदालगुरि जिल्ला रिहन दैमारि सारनि साखाथि फाखाथिनि गामिनि मानसिफ्रानो बुंदों दे 20 बोसोरसिमाव दिनैसिमबो रिहन दैमारि सारनि नेम प्लेटआनो गैया अब्ला मा मावनानै थाखो उदालगुरिनि जे डिपुटि चिफ रिहन दैमारि सारा अब्ला मानो भट होबावनांगौ नोंथांमोना बिनोहाय दा बिनिखायनो नोंथांमोना सिन्था खालामदो बे गोदान केन्डिडेटखौहाय देरहाहोनो थाखाय नाजाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना सिन्था खालामखा बिजेपि पार्टिखौहाय जोंनि आसामनिफ्राय जोङो फेजेनफिननांसिगौ बे समा सफैबाय अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि